नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो थ' गासै भिडिअखौ जोबजासिननायाबा जेबो बुजिनाय नङा आरोना आरो बांसिनानो बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुना मोनथिखादों मा भिडिअ बांसिनानो फेसबुकाव नुदों नालाय थ' गासै भिडिअखौ जोबजासिननायाबा जेबो बुजिनाय नङा आरो जायफोरा चेनेलाव गोदान फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना थ' नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप्स दिन्थिग्रोना लानि बे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय नङाबा जेबो बुजिनाय नङा थ' बिदिब्ला बे भिडिअखौ नायदो। ओइ लाजिगैफोर कमेन्टआवहाय खिथु नायनो बिग्रा लाजिगैफोर नोंसोरो आंखौ कमेन्ट नुसेयावबो लाजिनानै सिरि थादों सानदों ना हो नोंसिनि कमेन्टखौ आङो स्क्रिनाव होनानै होनो नामा हो लाजिनांगौआ सोर जागोन नोंसिनि फट' कमेन्टफोरखौ आङो स्क्रिनाव होनानै होगोन दुनिया मानसि नुगोन होमबा नोंसिनि बेबायदि गाज्रि लिरहरनाय बिदि मा बुंनाय बेखौहाय मानसिफ्राथ' नुजोबगोन ना गासिबो होमबा सोर लाजिनांगोन आं लाजिनांगोन ना नोंसोर लाजिनांगोन बुंलाय हो नोंसोरो आंनावल' हरा मिथिबाय सासे लोगोआबो आंनो खोन्था हरदों बेनावबो बे सासे मानसियानो हरो भिडिअ बानायग्रा हिनजावफोरनाव नोंसोरो बयनावबो हरखायो मिथिबाय ओरैबायदि नोंसिना बिमा बिनानाव दंना गैया बेफोरबायदि कमेन्ट लिरहरनो एथ' गाज्रि भाषाजोंहाय हो कमेन्ट लिरहरखांबानो देरहाबाय सानो नामा नोंसोरो हो इमान लेथ्रा मानसि थायो नालाय खर'आव मा दं नोंसिना हो आं बेनाव कमेन्टखौ हरगोन मानसिफ्रा दुनियानि मानसिफोर ससियेल मिडिया बयबो कमेन्ट मालायनि कमेन्टखौ नायो होननानै नोंसोर मोनथिखासेयावबो नोंसोर बिदि कमेन्ट हरो बै मानसिया नोंनि कमेन्टखौ नुगोन होनबा नोंखौ मा सानगोन हो दस्रा मेरला भाषा दंब्रा रायनो मिथिबाय जेन'बा नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो गाज्रि मोनो नायनाङा ना रायनोबोसो मेरला भाषा दंना रायनो आंनि बुस्थुखौ आंनो नाया हो मा दरखार नोंसिनिलाय लाजिया नोंसोर लाजिनाय गैया बेबायदि कमेन्ट हरबाय थानाङा स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबायानो आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकावहाय नुदोंमोन आरो जायफ्रा फेसबुकखौ नुवाखै बे आंनि इउटिउबनि गेजेरजों नुबाय आरोना आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बेखौनो आं जास्ट ओरैनो नर्मेल आपडेट भिडिअ लाना फैबाय आरोना नेक्स्टआव माबाफोर आपडेट मोनबाथाय आपडेट भिडिअ लाना फैफिनसिगोन थ' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर।